साइकेल हानबा सुरदों अबे थांखिया मा दा बेखौ आं फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव बुंथिना होनो नागिरदों इउपिपिएल हान्जानि सासे सोद्रोमा महरै उदां भारतनि उदां जों साफा साफा सिटिजेन जानानै जोंनो मोनसे उदांस्रिनि गोनां जानानै फैदों। बे उदांस्रियानो जादों जाख्ल'नाय सोबख'नाय नासयनाय आरो असान्तिनि गेजेराव जोंखौ नारसोमनानै दोननाय बिपिएफ हान्जानिफ्राय उदांस्रि जों सान्ति नांगौ। थांनाय 20 बोसोर बिपिएफ हान्जाया बिटिसि दिनैनि बिटिआर हालामनि साफ्रोमबो जोंनि सिटिजेनफोरखौ बर' अबर' गासैबो जाथि जनगोष्ठीफोरखौ बिथांमोना सोबख'बोदों जाख्ल'बोदों नासयबोदों आरो जोंखौ सान्ति दोनदों। बेनिखायनो जोङो सान्ति नागिरनानै गोजोननाय नागिरनानै खौसेथि नागिरनानै आरो जौगाथाय नागिरनानै उदांस्रिनि मोनसे मिजिंजों इउपिपिएल हान्जाया बिटिआरनि मोन 40 बियाबाव साफ्रोमबो बिजाथिफोरखौ इउपिपिएल हान्जानि सेन्ट्रेल बिफाननि खावलायनाय बायदियै गामि गामि थांनानै जोंनि बिमा माहारि जोंनि बिफाफोर जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोर जायफोरा दुखु दाहा खस्थ'जों खदैजों गोदैजों सैसोनानै दङ बेफोरनि दुखु सुखुखौ जोंबो मोनफानो थाखाय रानलायनानै लाफानो थाखाय फैगौ डिसेम्बर दाननि बिसायख'थिनि उनाव जेरावहाय इउपिपिएल हान्जाया सरकार दाखासिगोन बे सरकार दानायनि गेजेरजों इउपिपिएल हान्जाया बबे बबे गामियावहाय खस्थ' सैसोनानै दङ दुखु दाहा सैसोनानै दङ बेफोरखौ शेयार खालामलायनो डेभेलप खालामनो सान्ति गायसननो खौसेथि लाबोनो थाखाय जों साफ्रोमबो 40टा बियाबनि बिजाथिफोरा गामि गामि हान्थिदों। बेनो दिनै जोंनि हान्जा सुरनायनि गुबै थांखि। बेनिखायनो सिबिनां रायजो राजा नोंथांमोना दिनै जों साफ्रोमबो इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिफोरजों सोद्रोमाफोरजों मावथि बिथांमोनजों थाफानानै आखाइजों आखाइ हमलायनानै सान्ति गायसननायनि थाखाय जौगाथाय गायसननायनि थाखाय आरो जोंनि गेजेरावहाय खौसेथि सृष्टि खालामनायनि थाखाय नोंथांमोनानो दायित्वखौ लानांगोन। बेफोर दायित्वखौ जों साफ्रोमबो इउपिपिएल हान्जानि बिजाथिफोरजों लोगोसे इउपिपिएल दलोआ नोंथांमोननि फाफ्लियाव दैथायहरनाय जाबाय। बेनिफ्राय जानगारना थादों बेफोरबायदि मोन्थायखौ लाबोफिननायनि थाखाय जोंनि साफ्रोमबो बिफाफोरा जोंनि इयुन जा जुगामि थांना थानायनि राहा लामा बेनिफ्राय जों जानगारना थानांदों। बेफोरखौ जों अरायथानि थाखाय गायसननायनि मिजिंजों जों जेराव जेरै साइकेल हान्जा जागायजेनदों एबा हान्जा सुरदों बेफोर गासैयावबो नोंथांमोना दिनै मोदोमाव थाफानानै मावफानो हायाब्लाबो गोरबोजों नोंथांमोना जों दङ होननानै जोङो फोथायदों। बेनिखायनो दिनै बिपिएफ हान्जाया गावसोरखौ रैखाथि होनो थाखाय जेल जागोननिफ्राय गावसोरखौ रैखाथि मोननो थाखाय जोंनि गामि गामि गिदिंनानै हर फैसा रानबायबायदों। बेफोरनिफ्राय जों नोंथांमोना अननानै सांग्रां जायो जोंनि इउपिपिएल हान्जानि जानानै गुरैयै खावलायहरदों। थांनाय 20 बोसोर बिथांमोना जोंनो 1,500 2,000 3,000 होनानै जोंनि मोन्थायखौ जुरबायनानै लांदों। बेफोरबायदि फाननानै जुगामि जोंनो थांना थानायनि राहा लामा जों बानायनानै लानो नागिरदों। बेनिफ्राय जोंखौ जानगार होनानै दोना जोंनि फिसा फिसौनि इयुननि थांना थानायनि राहा लामाखौ जों जुगामि गायसननो नागिरदों। बेनिफ्राय जोङो जोंनि फिसा फिसौफोरखौ जानगारनानै दोना बेखौ गुरैयै खावलायनाय थाबाय। आरो बे 1 दान खावसे सानखौ थामहिनबा 45 सानखौ नोंथांमोना मेगन मिसिबनानै थाथ'दो। जेराव जोङो 17 बोसोर सेबख'जाबाय नासयजाबाय गादबजाबाय बे 45 सानखौ जोङो नेथ'नानै थादो। 45 साननि उनाव जोंनि मोनफ्रोमबो गामियाव दाबफ्रोमबो जायगायाव जों खैफोदजों मोगा मोगि जानांदों बेफोरखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों नोंथांमोननि गासैनिबो बिमा माहारि आरो बिफा माहारिनि सोनारनानै जोङो दिनै नेनानै थाबाय आरो आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरनानै सुंद' बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।